जाबाय नै बिनानाव मा गामिमोनलाय नोंसिना दिमाकुसि मा गामिमोन फाथलापारा लोगोफोर दिनै दिमाकुसि दैमु नोगोरावहाय बर' साहित्य सभा जानाया लास्ट दे आरोना दिनै गेवलां मेल ओमफ्राय मानसिफोरखौ नायदो दिनै माने लास्टनि बिराद मानसि फैदों जाहैबाय मेल गेवलां मेल खोनासंनो मानो आङो दायो माने माबायावहाय प्रग्राम जानाय सिङावहाय हाबहैनोसै मानसिफ्राबो आजां गाजां जागासिनो लोगोफोर दा जोंहा सार बिस्वजित दैमारिया स्पिच होगासिनो दङ नै मानसिफोरा बिराद बुरजा जाबाय आरोना ओमफ्राय ओरै बेयाव जिरायनोसै आबौ लोगोफोर आङो दायो माने मार्केटआव दंफैयो एगजिबिसनाव नङा आरोना ओमफ्राय नै आङो जोंहानि आबौखौ देखायनो लुबैदों आबौ मा खबर मोजां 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 औ लकेलावनो जानाय ना बर' साहित्य सभायाव गुबुनफोराव जाफेराखैमोन औ थ' ओरै थौदे आबौ बिहिटार गुबुनफोराव बिदि नुफेराखैमोन औ औ देग्लाय दैमु नोगोर दिमाकुसियावहाय बिदि एगजिबिसन जानायखौ नुबाय हाथाइसालिखौ नुबाय बर' साहित्य सभाखौ नुबाय जोबोद मोजां नांदों ना गुबुनफ्राबो बरायदों ओंखायनो बिदि होंगो दोंगो बेबायदिनो हाथाइसालिसो बेनि अनगायैबो जोंहा एगजिबिसन दंबावो गेवलां मेला जागायजेनबाय थादों आसा खालामो गुबुन बोसोरफ्रावबो गुबुन डिस्ट्रिक्टफ्राबो बिब्दि आरो जोंनिख्रुइ साबसिन हामसिन फालिनो हाथों बेनो आंनिफ्राय लोगोफोर हटेलफ्राव मा मोनो नै अमा सेक होननाय ओरै पकरा ओमफ्राय नै नैबावहाय आबौखौ सिनायनाय नै दे थास' लेमदोंना आलु लेमदों ओइ दखाननि माने मा मोनो बेयाव अमाखौ मोजां मोनो अमा बिदै मानाय मुनिदो अमादो आरो नारजि अमा दोङो जौ गोरान जौ साम' बा जौ गिसि ओमफ्राय नै मा दङ अमा हांनाय पकरा कफि लेबगासिनो बेनोसै आरो लोगोफोर बिसिना मा हटेल इसिं हटेल फैना हाबफैबानो जाबाय बेयावबो मानसि जादों नै बेवहाय बे मार्केट जाहैबाय एगजिबिसनाव मानसिफ्रा बेसे बुरजा जादों नायदो नै आरो सिङाव दंबावोसो खोमा ने ओमफ्राय जोंना माने प्रग्रामावहाय आसामनि CM सारा सफैनो हायासै आरो ना मानो सफैनो हायासै मिन्थिया मानो होनब्ला आं ओरैखम जेनेबा बुंनो सानदों मानो होनब्ला जेनेबा बिथां आसामनि CMआ हेमन्त बिश्व शर्मा सारा माने जोंनि बर'नि बे मा होनोमोनलाय उसुमाय बर' साहित्य सभा एफा गिदिर प्रग्रामावनो बाहागो लाफैयासै आरो बिनि सिगां मेरला प्रग्राम जादों जेनेबा जोंनि एबसुनि सेन्ट्रेलनि कनफारेन्स बिनिफ्राय मा होनोमोनलाय दिल्लीयाव जानाय बड'लेण्ड महत्सबआवबो बिथाङा नुजाहैनो हायासै मा जाहोननि थाखाय मिथिया आरोना नोंथांमोनहा मा सानो कमेन्ट खालामहरबानो जाबाय गारि स्टेन्डआनो बुंजोबखाबाय आरो ओइथिं बुंबावो मेरला दं नै हाब एम्फौ बायदि नुबाय गारिखौ लोगोफोर जों मोनानि ओंखाम जाखांनानै फैलायबाय आरोना दिनै लास्ट माने बर' साहित्य सभाया दिनै लास्ट नालाय बिनिफ्राय बोसोरसे नङाबा जालालाय आरो नुलालाय एबारबा बहा जायो ओंखायनो दा दिनै लास्टनि मोनसे बेरायफिनसै ओरैथिं नै आमाइ दङ सिनायला हालंबारिनि ओमफ्राय ओरैथिं फंबाय दङ सिनायला बेखौ ओमफ्राय जों दा हाबफुसैलाय आरोना मोनाबिलिनि दिनैनो बर' साहित्य सभानि भिडिअ लास्ट जागोन आरोना नोंथांमोना नायलांबाय था ओमफ्राय गुरखा मास्टारबो फैदों र' गुरखा मास्टारखौ देखायगोन नै बेवहायनो बरिया दिनैबो लास्ट ओमफ्राय आरो खिथुआवबो दं मानसिफोरा ना एगजिबिसनाव नायदो नै मानसिफ्रा माथो आजां गाजां दं हाबदों आरो हाबनायफ्रा हाबदों हाबैया मा बेरायखांनायफ्रा बेरायदों ओमफ्राय दा फ्रि हंगारबासो नायगोन जाहैबाय नैबे बिथांमोनहाबो नायखांखाबाय
नायनि र' दा हाबनाय जाबा हाबगोन मनालिसाफोरखौ नायनो फैदों जाहैबाय नोंथांमोनहा मोसागोन ना मोसाया मोसागोन ब्रा लोगोफोर जोंहा दाबो गाइडखौनो थिखाखै आरोना बिनिफ्राय आङो सासे बिनानावजों लोगो मोन्दों नोंथांमोननो देखायनो नागिरदों नायनानै लाबानो जाबाय नै बिनानाव मा गामिमोनलाय नोंसिना Dimakusi. दिमाकुसि मा गामिमोन Dimakusi Patlapara. फाथलापारा हेलौ होनहर दे फार्स्ट टाइम लोगो मोनबाय बिनानावजों ना सोरगोरनिफ्राय रोजा रोजा साबायखर नैबे समाव आङो जोंहा दा बावैसो खननानै थांनाय फुकन बर' बिथांखौ फिन खेबसेयाव जौस्राङाव आं लिंहरनो सानो मानो होनबा बिथांनि थाखाय बान्था सफैदों उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनिफ्राय बान्था सफैदों फुकन बर' बिथांनिसिम नोगोद 1000 रां बान्था बावदों आफादगिरि मानगोनां बिथां मुस्रि सुबुंसा आरो सुबुंसा मुसाहारि सबै ভালে আছেনে সর্বপ্রথম এত উপস্থিত থাকা সকলো ৰাইজলৈ মই নিজৰ মনেৰে বেংকৰ পৰা আপোনালোক গোটেই কেইজনকে হৃদয়েৰে স্বাগতম জনাইছোঁ नेपालीमा पनि भन्दैछु अलिअलि बिर्सिन सक्छु धेरै वर्ष भयो नगरेको सम्पूर्ण गोर्खाली दाजुभाइ दिदीबहिनी आमा बुवा सानो सानो नानी बाबु जति पनि हुनुहुन्छ मिलन नेभार होनदों नामा मिलन नेभार गोर्खा जोंनि कनभेनर बिरफुं बसुमतारी आरो नायजों फरायबाय आरो चिफ कनभेनर आरो जौस्रां बर' जे ममेन्ट आरो मनरन्जन बर' आदाखौ आङो गांनैसो बिजाब मिलन नेभार बयबो खेबसे गोबारै आखाइ खबनानै नांगौ बिथांनि थाखाय बिथाङा डिमाकुसियावनो जोनोम मोननाय जोंनि गेजेरावनो बिथाङा खानानै देरनाय आरो दा बिथाङा नेपालाव थायो बिथाङा सासे टेलेन्टेड सिंगार बिथाङा सासे इन्टारनेसनेल सिंगार रोजा रोजा साबायखर
नै 11:21 जाबाय आरो ना मानसिफ्रा ओमफ्राय दाबो नै दङ मनालि ठाकुरानोथ' फैगोन ना फैया जाखो माथो थाखा एडभान्स हरनायाव बिनायखौ हरनो हायाखैसो होननाय खोनादां नंगौना नङा जोंहा दा एक्जिबिसना फेयाव हाबनो मोनबाय आरो ना हर जाबाय नालाय जोबखाबाय गाबोन दिनैनो जोबखाबाय ओमफ्राय दसे हाबनोसै आरो ना एसे बेरायनोसै सिंगारानोथ' फैगोन ना फैला जाखो मनालि ठाकुरा मानसिफ्रा एक्जिबिसनाव दाबो दङ दंनाया दा गुदुं गुदुं कफि लोंबायना गोजांनानै बिथांमोना हालंबारियाव थांफिननांगौ जाहैबाय ओंखायनो दा टाइमा 11:30 जाबाय आरो दाबो सिंगारानो फैगोन ना फैलाथाय मिथिला जानोबो हागौ मानो होनब्ला बिसोर फैसा एडभान्स लुबैयोना एडभान्सखौ हरगोन ना हायाबाथाय फैला दा जोंना मिलन दे ना नेभार ना मामोनलाय मिलन नेभार बुंगासिनो दं गोरखा मेयार जाला लोगोफोर मनालि ठाकुरा गैला केन्सेल जाबा फैयासै आरो ना ओमफ्राय लाब गैला आरो थांसै ओमफ्राय मा होनोमोनलाय गुटखा मास्टारखौबो लोगो मोनासै फिसारा थांग्रोबाय गुटखा मास्टार सालथे जेबो नङा दे नेक्स्ट टाइम जोंहा बावखुंग्रि फेस्टिभेलाव अके दे ओमफ्राय लोगोफोर माने मनालि ठाकुरा फैयासै बिनिफ्राय बोरैबा मिलन नेभार ना मा बेखौ फन होबाय थाबाय आरो ना दिनै बर' साहित्य सभानि भिडिअआ बेखिनियावनो लास्ट लोगोफोर नेक्स्ट इयारावसो लोगो मोनफिनसिगोन नेक्स्ट इयाराव बा बहा जागोन मिथिथ'ला आरो ना जेब्ला खाथियाव जायोब्ला अब्ला आं नोंथांमोननो थांनानै भिडिअ खालामनो देखायहैगोन दा दिनैनि भिडिअआ बेखिनियावनो लोगोफोर मनालि ठाकुरखौ नुनाय जादिया लोगोफोर गैला केन्सेल जाबाय दा न'आव थांसै आराम कम्बल खाख्लुमना उन्दुसै थेंक इउ फर वाचिं बाय